गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद गोजोनथाव खौरां। हादोरारि थाखोनि फुटबल बादायलायनाय सन्टोष ट्रफीनि मोनफ्रोमबो मेचआवनो आसाम फुटबल हानजाया देरहासारनो हादों। दासिम मोनबा मेचआवबो आसाम फुटबल हानजाया देरहासार जाना 15 पइन्टजों ग्रुप डिनि जौसिन सारियाव जायगा आवग्रिदों। मैयानि मेचआव हिमाचल प्रदेशखौ 7 गलाव फेजेनना सन्टोष ट्रफीनि ग्रुप डिनि जोलुर बादायलायनायाव फाइनाल राउन्डआव आसामा गेलेनो जायगा मोननो हाबाय। मख'नो गोनांदि 6 बोसोराव गिबि खेबनि थाखाय आसाम फुटबल हानजाया फाइनालाव जायगा आवग्रिनो हानायखौ गोजोननाय मोनना गाहाम हामलायथि बावहरदों आसाम फुटबल गौथुमनि गाहाय नेहाथारि सांग्राम ब्रह्म बिथाङा। मख'नो गोनांदि फाइनाल गेलेनाया अरुणाचलनि इटानगराव जागोन आरो माबे टीमजों आरो माब्ला जागोन बेखौ दासिम फोसावथ'वाखै। चिरां जिल्लानि सान्थिपुर बाजाराव अनसिं बसुमतारिनि मानि बेगजों लोगोसे 4,000 रां आरो ड्राइभिं लाइसेन्स, पान कार्ड, आधार कार्ड, भटार कार्ड आरसि गोमादों। बिगोमा एबा गोमाजाग्रा अनसिं बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि सान्थिपुर बाजारावनो गनानै गोमादों होनना फोरमायदों। बेनिखायनो सान्थिपुर ओनसोलनि सोरबाफोर सुबुङा मोनलांदोंबा नैबे नाम्बार 6000958626 नाम्बाराव खोन्था हरनानै हरफिननो गुरै खावलायहरदों। अन केमेरा नाव गोदोदों। गिख्रंथाव नाव गोदोनाय जाथाय। मबाइलनि केमेरायाव सेबखांजादों नाव गोदोनाय जाथाया। सुलुंनि बायदिब्ला बे जाथाया धुबरी जिल्लानि गौरीपुर थानानि बागमारायाव जादों। गंसे नावजों गोबां सुबुंफ्रा थांगासिनो दंमोन। बे समावनो नाव गोदोनाय जाथाया जायो। बे जाथायजों रावबो सुबुंफोरनि जेबो जानायनि खौरां मोनाखै। इउपिपिएल दोलोआ गोदान मावखुलि बेखेवदों। सालाकाटि ब्लक कमिटि इउपिपिएलनि मावखुलि बेखेवदों। 18 अक्ट'बर बुधबारखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाटि ब्लक कमिटि इउपिपिएलआ सालाकाटि हादैसालनि साखाथि सानजा फारसे थाजोर नङि मावखुलि बेखेवदों। हाबाफारि बायदियै दिनै फुंबिलि समाव गोजोर नङि बे सालाकाटि ब्लक कमिटि इउपिपिएलनि मावखुलिखौ बेखेवना होयो 30 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि लोगोसे इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि मुर्सिमा प्रतिभा ब्रह्मआ। हाबाफारियाव बाहागो लाबावो सालाकाटि ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि फुलबाग मोसाहारजों लोगोसे क'क्राझार जिल्ला कमिटि इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि सुरज मोसाहारि, बड'लेण्ड शिब सेनानि आफादगिरि शिबुचन, क'क्राझार जिल्ला लाइमोन गांखं इउपिपिएलनि लोगो आफादगिरि मिलन बसुमतारि आरो क'क्राझार जिल्ला आरो सालाकाटि ब्लक इउपिपिएलनि गोबां सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। सा क'क्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथि साइकेल रेलि हान्जा सुरदों। क'क्राझार दख'रा एबसुनि बानजायनायाव ड्राग्सनि हेंथायै सांग्रांथि साइकेल रेलिया दिनै जोबथा सान। दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव थांनाय 15 अक्ट'बरनिफ्राय सानथामनि हाबाफारिजों ड्राग्सनि हेंथायै साइकेल रेलि हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि सा क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि बिपुल औवारिया मिथिहोनाय बायदिब्ला सा क'क्राझार दख'रा एबसुनि सा 80 एबसुनि मावथि आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लायो होनना फोरमायो आरो गं 130 गामियाव हाबनानै रायजो राजाफोरजों सावरायनो खाबु मोन्दों होनना बिथाङा रोखायै बुंथियो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। जोबोद दुखुनि खौरां। एसआइ जुनमनि राभानि थैनाय जाथायनि थार बिजिरनाय मोननो दुखुथिया न'खरा हांखुर जानाय समावनो दुखुथिया न'खराव आरोबाव गोर्बो बिखा बायग्लिनाय मोनसे खौरां सौफैदों। मैया गुवाहाटीनि जेएमसीएचआव जुनमनि राभानि बिदा करुणा राभाया जिउ गोमाबाय। मख'नो गोनांदि जुनमनि राभानि अनसुलि बिमाया बे संसाराव रावबो गैलिया। आसाम पुलिसाव हादर सिबिनाय जुनमनि राभानि हरखाब थैनायनि थार न्यायखौबो दिनै न'खरा मोननो हायासै। थारैनो दुखुथिया न'खरा मेगनाव मोदै लानानै दङ। दिनै गासिबो आंगोखौ खोमानांबाय जुनमनि राभानि अनसुलि बिमाया। गोख्रों साहसि आइजो जुनमनि राभानि गोख्रों हादर सिबिनाय समावनो हरखाब थैनायखौ लानानै दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। चिरां जिल्ला भारतभुटान सिमना दादगारि हाथेसाराव मैदेरनि उदखार। मैया हरनि 1:30 समाव रबिराम नार्जार न'खराव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बां बेसादफोरखौ खहा खालामदों लोगोसे गोबां न'खरफोरावबो खहा खालामलाङो। भारतभुटान सिमनानि साखाथियावनो थानाय चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि दादगारि हाथेसार 2 नं मैनागुरि गामिनि थागिबि रबिराम नार्जारनि न'खराव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बां माखासे गोबां बेसादफोरखौ खहा खालामदों लोगोसे माखासे न'खरफ्रावबो
खहा खालामनायखौ नुनो मोन्दों। मैदेरजों न' बोफायजानाय रबिराम नार्जारिया खौरांगिरिनो फोरमायदों दि बे खहा जानाय न'फोरखौ बानायफिननो थाखाय सरकारनिसिम मदद मोननो हास्थायो। लोगोसे भिजिडिसि मेम्बार सोद्रोमा काटिनाथ बसुमतारियाबो फोरमायदों दि मैदेरजों न' बोफायजानाय रबिराम नार्जारिनो बे खहा जानाय न'फोरखौ बानायफिननो थाखाय सरकारनिसिम मदद मोननो खावलायो। दतमायाव बिपिएफ दोलोनि सावराय जथुम। दतमायाव बिपिएफ दोलोआ कच राजबंशी सेल दाफुंनानै लाबाय। बे कच राजबंशी सेलखौ गासै 120 सोद्रोमाफोरखौ लानानै दाफुंनानै लानाय जायो। बे हाबाफारियाव दतमा बियाबनि एमसिएलए प्रकाश बसुमतारी बिथांजों लोगोसे मिरु बिपिएफ दोलोनि कच राजबंशी सेलनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे कच राजबंशी हारिनि गोबां रायजो राजाफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। फैगौ बिसायख'थिफोराव कच राजबंशी हारिनि माखासे लाइमोनफ्रा बिपिएफ दोलोखौ हेफाजाब होनो साखाफारा। कच राजबंशी हारिनि रावबो सुबुङानो बिजेपि दोलोनो भट होनाय नङा होनना मिरु बिपिएफ दोलोनि कच राजबंशी सेलनि आफादगिरि दीपांकर राजबंशी बिथाङा बेबायदि बुंथियो। गाबोन एबा 19 अक्ट'बराव हरथामनि थाखाय आयराखि थियेटारखौ खाग्राबारि जनता गोजौ फरायसालिनि फोथाराव दिन्थिफुंनो साखाफारा जादों। बर'नि जाखांफुनाय मुंदांखा सावथुन मुलुगनि फावखुंग्रि पामफुलि गयारिनि थियेटार आयराखिया गाबोन एबा 19 अक्ट'बराव खाग्राबारि एबसुनि हांख्रायनायाव हरथामनि थाखाय जनता गेजेर आरो गोजौ फरायसालिनि लांगोना फोथाराव दिन्थिजागोन। बे बोसोरनि साबसिन नायजाब हालाङा लिरनाय जोबथेसालिनि मोसाखौ गिबि हराव दिन्थिगोन होनना हांख्राय आफादनि मासिगिरि मनज स्वरगियारिया मिथिहोदों। नायजाब नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाखौ लैहोर लैहोर फैनानै नायफैनो लोगोसे बर' हारिमुखौ फोजौखांनो थुलुंगा होफैनो खावलायदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफ्रा इएम रन्जित बसुमतारिजों जगदान जाफैदों। दिनै बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफ्रा खाम्फा बरगयारिखौ नागारनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिजों आखाइ हमफैयो। दासान्दि बिपिएफ दोलोनि सोद्रोमा बिथांमोना इएम रन्जित बसुमतारि न'आव फैनानै हानजायै जयनिं जाफैबाय थानायखौ नुनो मोन्दों। थिग बिदिनो दिनैबो 14 नं चिरांदुवारनि आवथायाव गोग्लैनाय रुनिकाटा प्राइमारि खान्थालगुरि गामिनि बिपिएफ दोलोनि गोख्रों सोद्रोमा बिथांमोना खाम्फा बरगयारि बिथांखौ नागारनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारि न'आव फैनानै गासै सा 7 आदिबासि हारिनि सुबुंफ्रा आथिखालाव खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारजों रायजो राजाफोरनि जौगाथायनि खामानि मावनायखौ नुना एबा इउपिपिएल दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै इएम रन्जित बसुमतारिजों आखाइ हमफैयो। जयनिं जाफैनाय बिपिएफ दोलोनि गोख्रों मावथि बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला 17 बोसोर सरकाराव बिपिएफ हानजाया आदिबासि हारिनि जेबो जौगाथायनि खामानि मावाखै होननानै फोरमायदों।